खुलुमबाय आं उदांस्रि मुसाहारि फिन आरोबाव बिपिएफनि गोबां मददगिरिफोरा इउपिपिएल दलाव जयेन जादों। खासियाबारि प्राइमारिनि सिङाव थानाय संकस थाफुआव गासै 53निबो बांसिन बिपिएफनि मददगिरिफोरा इउपिपिएल दलाव हाबफैदों। मख'नो गोनांदि बिटिसि बिसायख'थिया गेजेराव साननैसोल' सान दंसै नाथाय दासिमबो इउपिपिएल दोलोनि जयनिं हाबाफारिया जोबनानै थाङाखै। बिसायख'थिया खाथियाव सफैदोंब्लाबो गोबां रायजो राजाफोरा गाव गावनि दोलोखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जयेन जागासिनो दं। बिटिसिनि गासै रायजो राजाफोरा प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोनि आदर्शखौ मोजां मोननानै इउपिपिएल दोलोखौनो फिन सरकाराव लाबोफिननो थाखाय गोख्रोङै नाजागासिनो दं। जायनि जाहोनाव सानहर गोबां रायजो राजाफोरा इउपिपिएल दोलोआव जयेन जादों। थिग बेबादिनो दिनै 4 नं जमदुवार बियाबनि खासियाबारि प्राइमारिनि सिङाव थानाय संकस थाफुआव गासै 52निबो बांसिन बिपिएफ दोलोजों लोगोसे गुबुन गुबुन दोलोनि सुबुंफोरा इउपिपिएल दोलोआव हाबदों। दानिया फैनो बिपिएफ दोलोनिफ्राय इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैनाय सुबुङा खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायखो जों आबुङै मिथिना लानि। नंगौ दिनै बिथांमोनहा सिगां समावहाय बिपिएफनि सासे बिसिडिसि मेम्बारमोन बिपिएफ सरकारनि समावहाय बिथांमोनहा दिनै जोंनि सरकारखौ मोजां मोननानै बा जोंनि इउपिपिएलखौ हान्जाखौ मोजां मोननानै बिथांमोना गावसोरनो जोंखौ गोसो जानानै लेंहरनानै जोंजों 20 न'खर जोंजों इउपिपिएलआवहाय दिनै जगदान जादों। गासै 53 भटार्स दङ फेमिलि हिसाबै 20 न'खर। गुबुन गुबुन साननांगौ गैया जोङो इउपिपिएल हिसाबै जों दा समाजाव 100% देरहागोन। जों दा जोङो थांनाङा गावसोरनो जोंनि गोसो जानानै गावसोर लेंहरनानै जोंनावहाय इउपिपिएलआव हाबफैबाय थागासिनो दङ। आं बेखौनो खावलायनो सानो सोरबा जों गोनो गोनो साननानै दङब्ला बिथांमोना गोनो गोनो साननायखौ गारनानै जोंनि इउपिपिएलआव गोसो बायदि हाबफैनो हागोन जों बेखौ खावलायहरो आरो। আমার পরিচয় দিলীপ রায়, দ্বিতীয় ভোট। ইউপিপিএল যোগদান কৰাটো হল আমি বিপিএফ বহুদিন করলো, আজি 2010 না 11তে গৈছো মই বিপিএফত। ইমান দিন কৰিলো, কৰাৰ পিছতে একো নাপালো আৰু কি সুখ সুবিধা নাই। এবার আগন্তুক ভোট আহি আছে যে 2-3 দিন বাদে ভোট, কোনো প্রাইমারির যোগাযোগ নাই, কোনো কমিটির যোগাযোগ নাই। এই না হওয়ার কারণে গতিকে মোর লগত যে জনসাধারণ আছে এইবিলাকও অলপ হলেও আশা করে যে কত থাকিম কত কি করিম না থাকিম, মানে আউলিয়া লাগি গেছে আর কি। তা আউলিয়া লাগার কারণে নিজে স্বইচ্ছা আসিয়া আমি ইউপিপিএলত যোগদান কৰিলো আর। হ্যাঁ, মই মেম্বার পদত আছিলো বিজেপি কিবা বিপিএফৰ। আমি আজি 52 জন যোগদান হলো, 20টা পৰিয়াল।